दाखालिनिफ्राय जों बेफोरबायदियैनो होगासिनो दङ आरो दिनै 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव जोंनाव गासै 10टा प्राइमारि 9टा भिसिडिसि दङ जोबथा सान आरो बेनो जोंनि जोबथा न'खर गोरिब न'खरफोरनिसिम जोंनि बिटिआर सरकारनि गिदिंनायनि हाबाफारिया आरो थांखिया बेनो मानो जोङो दिनै गोरिबाव थाबाय थानो गोनां जादों बेफोरखौ संदाननो थाखायनो दिनै बिटिआर सरकारा साफ्रोमबो दैदेनगिरिखौ बेवहाय इएम एमसिल' नङा जोंनि दैदेनगिरिफोरखौनो थिनहरनाय जादों आरो बे हाबाफारिखौनो जों दिनै मावफुंबाय दङ आरो आंनि बेक्तिगत भाबै 14 नं चिरांदुवारनि हाबाफारिया दिनै जोब्बाय आरो दा बेनो जोबथा न' बेथ' जोंनि जास्ट जागायजेननायसो जोंनिया संदाननायनि सोमोन्दैसो जों सावरायदों मानो जोङो दिनैबो गोरिब जागासिनो दङ भारतआ उदांस्रि जानानै 74 बोसोर जोबलांबाय बर'फ्रा गावनि थामोनथानि बाथ्रा लानानै 17 बोसोर जोङो खुंथाय मोनबोबाय खिन्थु बर'लेण्डआव थानाय बर'ल' नङा नेपालि सान्थालि गासैबो जाति जन'गोष्ठिया माने माबा कारनाव डिप्राइभ जादों नामा बे डिप्राइभ जानायनि जाहोनखौ जोङो नागिरनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों बेयाव माखासे टेकनिकेल प्रब्लेम जादों दाखालि होनो नागिरदोंमोन दैबानानि थाखाय दा बे इमारजेन्सि फान्ड दैबानायाव होनाय जादों ओमफ्राय नै बावैसोनो बेखौ पास खालामनाय जासिगोन ओमफ्राय जब कार्डनि खामानिखौ बे अक्ट'बर मासनि गेजेरावनो जोङो 100% मावजोबनायनि बाथ्राखौ दा रायलायनाय जादों जेबो बेले बेजेनि खोथा गैया दावहारु NGOनोनो पिकनिक स्पटखौ होनाय जादों बेवहाय गुबुना सोरबा गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय माबा मोनसे बुंनो गोनां दङब्ला आंनि खाथियाव थांनानै बुंहैनो हागोन मानोना आं बिथांमोननो लिगेलि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय टुरिजिम डिपार्टमेन्टजों सावरायनानै होनाय जादों जेबो बेले बेजेनि खोथा गैया दावहारु NGOनोनो पिकनिक स्पटखौ होनाय जादों बेवहाय गुबुना सोरबा गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय माबा मोनसे बुंनो गोनां दङब्ला आंनि खाथियाव थांनानै बुंहैनो हागोन मानोना आं बिथांमोननो लिगेलि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय टुरिजिम डिपार्टमेन्टजों सावरायनानै होनाय जादों আমাৰ মাইনৰিটি ফাণ্ডৰ পৰা এটা ইয়াত ভৱন এটা দিছে এই ভৱনটো আমাৰ এইখন গাঁওখনৰ ৰাইজৰ আদিবাসী দুখীয়া সমাজবিলাকক অলপমান আৰোগ্য পাবৰ কাৰণে ইয়াত মিটিং চিটিং হ'বৰ কাৰণে সুবিধা দিবলৈ আমি ভৱনটো আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ মাননীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই মাইনৰিটি ফাণ্ডৰ পৰা আমি ভৱনটো বনাই দিয়া হৈছে গতিকে বিশ্বাস আছে আমাৰ যিবিলাক মিস্ত্ৰী খুব সোনকালে সেইটো বনাই পেলাই সাকসেসফুল কৰিব